दिनैनिफ्राय जोंनि जि सीएम काप फुटबल बियो जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै 420 VCDC आव स्टार्ट जाबाय आरो बियो गासै 3760 जोंनि क्लाबा बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे 67780 प्लेयार्सफोरा बेवहाय बाहागो लागोन आरो 14 जुननिफ्राय जागायनानै 14 जुलाइसिम बियो जोंनि VCDC लेभेलाव समष्टि लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव आरो बियो काउन्सिल लेभेलसिम जानानै बियो जोबहैगोन। आङो बे देग्लाय बोसोराव जागायनाय बे सीएम कापआ जोबोद गाजा गोमजायैनो खुंजागोन आरो बेवहाय अलरेडि रेजिस्टार जानाय 3700 निख्रुइ बांसिन क्लाबा बाहागो लानानै बे मिशनखौ जाफुंसार होगोन होननानै आं सानदों। बड'लेण्ड ओनसोला फुटबलाव जोबोद आवगायनाय दा बेखौ जोङो अर्गेनाइज खालामनानै आरो जोंनि जि प्लेयारफोर दङ बिसोरनो ट्रेनिं होनानै बिसोरनो बायदिसिना सुबिदाफोरखौ होनानै एसेबाव जोङो आवगायलांबावनो हायोब्ला जोंनि बड'लेण्डनिफ्राय आथिखालावबो जों नुनो मोनो जे रिजनेल लेभेलाव एबा स्टेट लेभेलाव बा काउन्सिल लेभेलाव बा जोंहा नेशनेल लेभेलाव जोंहा गोबां प्लेयारफोर अलरेडि जोंनि गेलेनायखौ नुनो मोनो। बे हौवासाफोरल' नङा हिन्जावसाफोरबो बेवहाय गेलेनायखौ नुनो मोनदों। जोंनि बर' हिन्जावसाया नेशनेल लेभेलाव केप्टेन लेभेलाव गेलेहैनायखौ नुनो मोनदों। दा बेनिखायनो बड'लेण्ड सरकारा जों एबार थांखि लादों देग्लायनिफ्राय जोङो सीएम काप खुंनानै जोंनि हाजार हाजार फुटबल गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोनफोरखौ थुलुंगा होगोन बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि प्लेयार जानो हायो। दा नंखायनो सीएम कापआव जायफोर बाहागो लादों बे गासैबो क्लाब आरो गासैबो जोंनि जे प्लेयार्स बिथांमोनखौ आं बरायदों। जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि EM दावबायसा बर' आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बेखौ PNRD डिपार्टमेन्टजों जयै खुंदों। दा नंखायनो PNRD डिपार्टमेन्ट आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्ट आरो गुबुन गुबुन जे गोदो गोदायनिफ्राय जोंनि आगुनि जेनेरेशन्सफ्रा जोंनि हारिमुखौ फोथांनो जेरैबायदि खस्थ' खालामबोबाय जेरैबायदि सेक्रिफाइस खालामबोबाय दिनै बर' हारिमुवा सारा भारतआवनो बयजोंबो सिनायजानाय जाबाय आरो मुलुगनि गोबां मानसियानो दिनै बर' हारिमुखौ मोजां मोनो एबा सिनायो आरो बेखौ बाख्नायो। दा नंखायनो आथिखालाव जोंनि बर' फिसाफोरनि बेयो बिबान जोंनि सरकारनि बिबान जोंनि माहारि आफादनि बिबान जे बे हारिमुखौ मुलुगाव आरोबाव मुंदांखा खालामनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन। दा बे हिसाबै फैगौ नभेम्बर दानाव जानो गोनां बागुरुम्बा जि मोसानाय गुवाहाटीनि हरुसजाय स्टेडियामाव बेनि थाखाय जोङो पुरा प्रिपारेसनखौ खालामगोन आरो बयबो बेवहाय बाहागो लागोन आङो बेखौ मिजिंथिदों। आङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ साबायखर बावदों। थांनाय बोसोरफोरनि बायदि देग्लायबो गासै 260 कौटि रांनि जोङो इनफ्रास्ट्राक्चार जि स्किम्सफोर जों साबमिट खालामदोंमोन बेखौ एप्रुभ खालामबाय आरो जों दायो गोनां माखासे जोंनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोर जोङो बेखौ लुफुंनो थाखाय थांगासिनो दङ। बेनि गेजेराव क'क्राझार जिल्लायाव गासै 53 स्किम दङ, चिरां जिल्लायाव 36 स्किम दङ, बाक्सा जिल्लायाव 22 स्किम दङ, तामुलपुर जिल्लायाव 27 स्किम दङ आरो उदालगुरि जिल्लायाव 37 स्किम बेवहाय दङ आरो रां हिसाबै क'क्राझार जिल्लायाव 116 कौटि, चिरां जिल्लायाव 51 कौटि, बाक्सा जिल्लायाव 28 कौटि, तामुलपुर जिल्लायाव 23 कौटि आरो उदालगुरि जिल्लायाव 39 कौटि रां बेवहाय हमनाय जादों आरो बेजों जोङो जोंनि माहारिनि बर' थुनलाइ आफादनि गासै 6 जिल्लायाव 50 लाखै रां होनायनि थाखाय बे अफिस लुनाय बायदिसिनानि थाखाय बेवहाय थिक खालामनाय जादों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि थाखाय चिराङाव मोनसे गिदिर सेन्टार डेभेलप खालामनो थाखाय रां हमनाय जादों। बेजों लोगोसे दैख्रं खुंगुर बसुमतारी बर' माहारिनि सासे रिभलुसनारि सिंगार बिथांनिबो मोनसे स्टेचु आरो मोनसे माने मा होनो बिथांनि स्टेचु आरो बिथांनि मोनसे मोजां मोनसे मेथाइ लिरनाय मोनसे प्लेटफर्म मोनसे बानायनो थाखाय क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सनि गेटआव थिक खालामनाय जादों बेखौबो बेवहाय हमनाय जादों। गासै 6 बिरसिलागां बसुमतारीनि मुङाव मिनि स्टेडियाम बेवहाय हमबावनाय जादों, रां हमनाय जादों आरो लोगोसे गंब्रै गासै 2.5 करोड़नि स्टेडियाम आरोबाव हमनाय जादों। बेवहाय बनरगावनिफ्राय लानानै खामार दैसा, पार्किजुलि गोबां स्टेडियामफोर बेवहाय दङ
आरो गुबुन हारिनि माखासे हिर' बिथांमोननिबो जेरै सिधु मुर्मु कानु मुर्मुनि मुसुखा गायसननाय दुर्गा मल्लनि गायसननाय बेबायदिनो गोबां स्किम्सफोर बिथांमोननि मुङावबो हमनाय जादों आरो बेवहाय इरोसन प्रटेक्शननिबो माखासे स्किम्सफोर दङ आरो बिसेसकय जोंहा अडिटोरियाम लुनायनिफ्राय लानानै स्टेडियाम लुनाय बेखौनो जों बांसिन गोसो होदों गोबां कलेजफ्रावबो हायार सेकेन्डारिफ्रावबो अडिटोरियामनि गोनांथि जादों बेखौबो बे स्किमाव लानाय जादों लोगोसे जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङाव 2.5 करोड़नि मोनसे रां हमनाय जादों जे एप्रुभ खालामनाय जादों बे बाथिपारायाव साउथ क'क्राझार दखरा एबसुनि माखासे जोंनि बिबानगिरिफ्रा बेवहाय मोनसे हा हगारनानै होदों दा बेवहायनो गिबि मुंख्लंनि मोनसे आबुं मुसुखा गायसननायजों लोगोसे चिल्ड्रेन पार्क आरो बेवहाय माखासे मेल मिटिं खालामनो थाखाय माखासे बेबस्था बेवहाय खालामनाय जादों बे गासैखौबो लानानै जोङो 260 कौटिनि बे इनफ्रास्ट्राक्चार जि स्किम बेखौ आङो दिनै फोसावदों आरो बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाव बेवहाय गोबां स्किम हमनाय दङ उदालगुरिनि गासै गंजि समष्टि दङ बे समष्टियाव थांनाय 4.5 बोसोराव मोनफ्रोमबो समष्टियाव मोनसे मोनसे सुजित नार्जारी अडिटोरियाम लुफुंनाय जाबाय बेवहाय आद्रा थानाय भिसिडिसि अफिसफोरखौ लुफुंजोबनाय जाबाय बेवहाय गोबां नलेज सेन्टार गायसननाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो गुबुन गुबुन जेरै फसंथान उदालगुरि कलेजनिफ्राय लानानै गुबुन गुबुन कलेजफ्रावबो बेवहाय रां अनसुंथाइ होनाय जादों हायार सेकेन्डारिफ्रावबो होनाय जादों दा ओंखायनो उदालगुरि जिल्लाखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनै उदालगुरि जिल्लायाव गोदानै मोनसे इउनिभार्सिटि केम्पास लुजानो थांगासिनो दङ बेवहाय NITनि बाथ्रा दङ आरो लोगोसे जे जोंहा स्पर्ट्स एकाडेमि हाइब्रिड एसे गोदान मडेलनि स्पर्ट्स एकाडेमि बेवहाय अलिम्पिक स्टेन्डार्डनि माखासे साइक्लिं खालामनाय बेनिफ्राय लानानै सुइमिं पुलनिफ्राय लानानै गोबां प्रभिजन थानाय मोनसे स्पर्ट्स एकाडेमि प्राय 186 करोड़नि बेयो एप्रुभ जाबाय दा बेखौबो जोङो थाबैनो लुगोन दा ओंखायनो बे गोलाव सम जोंनि सोमावसारनायाव उदालगुरि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जेरैबायदि मदद होदों बेबायदिनो आथिखालनि जि बिटिआर सरकार जोङो बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय गोबां स्किम लानाय जादों बे स्किमफोरखौ थाबैनो मोगथां महर होनो थाखाय जोङो खामानिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लागोन उदालगुरियाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिया उदालगुरि आरो बाक्सायावनो बांसिन जानानै दङ बेयो जोबोद दुखुनांथाव क'क्राझार आरो चिराङाव एफा एफा दङ नाथाय उदालगुरि आरो बाक्सायाव बांसिन जानानै दङ दा बेखौ लानानै जोङो फरेस्ट बिफानाव थाबैनो सावरायनाय जादों जाहाथे बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनो हायो बिनि गेजेराव माखासे सलार जि मोनसे फेन्सिं बेखौ दायो होबाय थानाय जादों आरो बिनिख्रुइ बांसिन मोजां आरोबाव माखासे आदब खायदा जोंनि इन्टारनेशनेल NGOफोरजों रायलायनानै बे ओनसोलाव जाहाथे मैदेर आरो मानसिनि संघातखौ जोङो फोजोबनो हायो बेनि थाखाय माखासे बिथांखि लानाय जादों आं सान्दों जे फैगौ बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव बे बिथांखिफोरखौ मोजाङै मोगथाङाव महर होनानै बे ओनसोलनि रायजो राजाया मैदेरनिफ्राय मोननाय माखासे उसुबिदा आरो मैदेराबो मानसिनिफ्राय मोननाय उसुबिदाफोरनिफ्राय बे जेंनाखौ बोस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों मैया बागुरुम्बानि सायाव मोनसे मिटिं जालांबाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव मैया बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिमु आफाद बाथौ जोंनि काउन्सिल आरो गोबां जोंनि आफादफोरनि नुजाथिनायाव मैया गिबि खेब बागुरुम्बाखौ जि मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनाय बिनि फार्स्ट मिटिङा मैया जालांदों बिनि उनाव बागुरुम्बानि एक्सपार्ट जायफोर दङ बा बे मोसानायनि एक्सपार्टफोरखौ सायख'नाय जागोन आरो बिथांमोना माखासे मास्टार ट्रेनार बिथांमोना आरोबाव सायख'गोन बे हिसाबै जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बड'लेण्डल' नङा आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि जिखिनि मोसागिरिफोर दङ बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय बिथांमोनखौ अर्गेनाइज खालामनाय बे हाबाफारिफोरखौ दानिफ्रायनो मावलांगोन आरो फैगौ नभेम्बर दाननि 25 अक्ट'नि सिगाङावनो बे हाबाफारिखौ लानो थाखाय थिग खालामनाय जादों दा ओंखायनो आं जोंनि माहारि आफादफ्रा बयबो हारिमुनि फारसे सांग्रां आरो जों मोननै काउन्सिल बड'लेण्ड काउन्सिल आरो बर' कसारि काउन्सिल बे मोननै काउन्सिलाबो बेवहाय जोङो पुरा मदद होगोन आं मिजिंथिदों